जोङो जेबादि लुबैदोंमोन बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय बे हिसाबै बिटिसिनि गासिबो जनगोष्ठीया गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंखौ हेफाजाब होदों आरो जोंबो जों जेरै लुबैदों जिहेतु जोंखौ सहाय खालामदों बिपिएफ हान्जाखौ जोंबो बिपिएफ हान्जानिफ्राय गासिबो जाथि जनगोष्ठीनि जिथु लुबैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन। इउपिपिएल जिर' माने बेथ' रायजोनिसो खोथा आंनिथ' खोथा नङा। रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों। दिनै इउपिपिएलआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों। जोङो अतते बिपिएफ हान्जा हिसाबै रायजोआ जेरै लुबैदों जेखौ आसा खालामनानै जोंखौ दिनै सहाय खालामदों जोंबो सहाय खालामफिनलांगोन बेखौनो आं खोथा होबाय बास। सार मोनसे खोथा ससियेल मिडियायाव गोबां नुदोंमोन जे नोंथांनि बिसियाबो सेउले महिलारिया फार्स्ट टाइम एमएलए जाबाय बिथाङा बुंदों आंनि बिसायाल' मावनो हाया आंबो मावनानै दिन्थिगोन रायजोफोरनि थाखाय। बेथ' बेक्तिगत खोथा मावनांगोन जिहेतु रायजोआ गोबां आसा खालामनानै सेउलिखौ एमएलए खालामबाय रायजोनि आसा खालामनाय बादि बिथाङाबो मावनांगोन। सार दिपेन बर'आ बुंदों दा एबारनि इलेक्सना माहारिबा जायाखैनो माने फैसानि गेम जादों होनना बुंदों फेसबुकनि गेजेरजों। बेलाय दिपेन बर'निसो खोथा दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट। आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनि जानानै आं खामानि मावगोन बयबो आंखौ सहाय खालाम होननानै बुंनांगौ खालि बर'ल' बुंबाय थादों बियो बेवहायनो भुल जादों बेना। सार नोंथांखौ बुंबाय थादों बिथाङा नुनायाव बुहुत डेन्जार नुयोबा बिथांनि गोसोआ नरम होनना बुङो नोंथांखौ बुङो सार नोंथां गोरा नुयोबा खिन्थु नरम बुङो सार बिदि मा बुङो सार ससियेल मिडियायाव मा नरम माने गोबां फागदोर अननो गोरों होनना माथो जेखि जाया जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन स्पष्ट खोथा आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा बिसोरनाथ' अयभास दङ। मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा आं बुंबाय थादों जोङो बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों बास मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया जोंनो नांगौ बिटिसिनि जौगाखांनाय बेनो आसल।